खुलुमबाय रायजोफोर दा दंफैयो नै एकदमबारे भुट बांग्ला थाग्रा जायगायावसो दंफैयो जोङो नुबाय नोंथांमोना मा जायगा बे हाजो गोजौआवसो आरोना जाय थाफैग्रा बे क्लाबाव थाफैग्रा मानसिफ्रा मिथिसिगोन नै नुनानै दंफैयो आरोना जों नै बुन्दुमोन एकदम बेरायफैदों नै बालामना बेलबो दं हनै फिथाइ बेल फिथाइ नानि फैबाय नानि जुमब्रा दंफांमोन बियो बिबार लायाखै लादों लायाखै एकदम भुट बांलाजोब रायजोफोर नै बे ओरै भुट बांलाजोबाव मोनायाव ओंखारनो गिखानांगौ आरोना ओमफ्राय नैबेयावनो थादोंमोन जों नैबेयाव एसिबिनि प्लेयार्सफोर थाग्रा आरोना बेयो दा बिथांमोना अफसिजेनखाय गैथ'आ रावबो दा जों एसे बेरायहैनि गाहायाव नोंथांमोननो एसे देखायनां नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मानि थाखाय फैदों मा खालामनो फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा मिथिगोन आरोना दा जोङो एसे बेरायहैनो आरोना सोरांबाय नै सान्दुं ओंखारबाय आरोना 9ता 10तासो जाबाय दा माने बेफोरो गोदो मामोनथाय बेफोर न'फोरा नै माने बादामालि खानानै थाजोबनाय आरोना बेफोर न'आ नै बादामालि खाजोबनानै माने रावबो थाला नैफोर न'आ बेयाव रावबो थाया आरो बे हाजो गोजौआवसो एकदम माने मोनायाव ओंखारनो गिखानांगौ आरोना रायजोफोर दा थांगासिनो नै एकदम भुट बांलाजोब आरोना रायजोफोर बे सिङावखि भुट बांला थाया जायो मोनायाव आंथ' ओंखारखायालै गिनानै थांगासिनो आरो नै दंफां लाइफांफ्रा जा हाजो गोजौ नालाय बे हाजो गोजौआवसो माने रायजोफोरनि एसिबिनि माने दा थाग्राया बेयावनो बे जों थानायाव बिथांमोना अक्सिजेन ओमफ्राय जोङो दा मोनसे खेला जोनो फैदों आरोना जोंना बे सिनियर आदा एथेसन नोंथांमोना सिनायखागोन सोरबा सोरबा बिथाङा जोंखौ लाना फैदों आरो जोंना दिनैहाय मेट्स दं आरोना जों मैया मोनायावनो सफैदों ओमफ्राय दिनै गेलेगोन आरो जोङो दा दिनै मेट्स दे ओमफ्राय नै थांगासिनो बैलाय मोख्रा बैलाय मोख्रा देखायहरनां नोंथांमोननो नायलां नै मोख्राया आयौ एदावलायबावोसो हाजोआवखाय बिराद दुगालायबाव आरोना सिनायहरनो नागिरा नै रायजोफोर बैलाय सिनायहरनो नागिरा दायो थाबायलांगासिनो जोङो हाग्राबारि गेजेर गोदो मामोनथाय बेफोर न'फ्रा अफिस ना मामोनथाय थाबायलांगासिनो माने गोदोनि दिनाव बेफोर न'आ जानांगौ अफिस थुफिस बायदिसिना माबामोन आरोना दा माने सोलायजोब्बाय माने अफिस थुफिस जानांगौमोन आंनि आइडिया आरोना आंनि साननाय मथे बेफोर न'फ्रा दा बेवहाय माने अफिस गैला नालाय रावबो सालायला बेनिखायनो खालि जानानै थाजोबो आरो बेफोर न'आ दा भुट बांला थाग्रा जानांगौ नैबेयाव मन्दिर दङ बाबा शिब मन्दिर बे हाजो गोजौआव ओरै ओमफ्राय जों दा ओंखारलांगासिनो नै एकदम हाजोआवसो रायजोफोर फाइनालि जोङो माने गोजौनिफ्राय ओंखारबोनानै नै लामा मोनफैबाय आरोना मेन हाइरड माने एसे गोजौ गाखोलांनांगौ ओमफ्राय ओंखारबोबाय जों गोजौनिफ्राय ओंखारबोबाय नै एकदम गोजौनिफ्राय ओंखारबोबाय गाहायाव दायो जों दसे बेरायनो जायगाखौ एसे नायनो गोदान फैनाय नालाय रायजोफोर चन्द्रपुर जामे मस्जिद लुइ बाब मा चन्द्रपुर नामा गामियालाय थाबायलांगासिनो आरोना जों रायजोफोर नै माने बेयावनो जागोन खेलाया दिनैहाय माने ओमफ्राय खेलाया बे माने एसिबिनि ग्राउन्डखा आरोना एसिबिनि गेलेग्राखा आसोलफ्रा होनबाय रायजोफोर एकदम हाजोआवसो नै फिल्डआबो बरियाखा आरोना लकेसना आं खिन्थु जायगाखौ मोजां मोनदों मोजां मोनदां एसे मोजां मोनदों गाज्रि मोनदों बिराद मोजां जायगाया मोजां सिबसाबनो थानोथ' मोजां बिराद खिन्थु बाजार खरसाव एसे प्रब्लेम जागोन नै गेमा बावनो जागोन
बेयाव बानायगासिनो नै बेलाय बेयावनो जागोन रायजोफोर दिनै खेलाया एकदम दारुन खेला जागोन बेयावहाय फोथाराबो ओरैबायदि गिदिरखालै दारुनखा फाग्लासो नै फंबायमोन दं फंबाय एलबिस फोथारा एकदम दारुनखा आरोना नै बानायगासिनो चन्द्रपुर आरोना जायगाया बेयावनो रायजोफोर नेट खागासिनो जोंना नै आसोलफ्रा एकदम नै एलबिस फंबाया दा आदा आइथेसरा जोंना रेफ्रिमेन जागोन नामा नों मालिक गेम मालिक जोंना आदा आइथेसर रायजोफोर दिनै अपेनिं मेच जागोन दिनैनिफ्रायसो स्टार्ट आरो खेलाया माने दिनै ओमफ्राय अपेनिं मेचआव जायजों जागोन जों मिथिथ'वा जोंना आदा आइथेसर लाबोगोन नालाय दा सोर गेलेगोन दा एसे मिथिगोन आदा आइथेसरनि माबायावसो फैदों नालाय जोङो बिथाङा सिनियर प्लेयार एसिपिनि सिनियर प्लेयार आरो गोदो ग्लबेलावबो गेलेयोमोन बिथाङा दा ओमफ्राय नै जोंना बे फंबायमोन फैफानाया फोथार बानायगासिनो माने फोथारखौ एसे नेट खागासिनो दिनैनिफ्राय अपेनिं नालाय ओमफ्राय जों नायगासिनो नै दायो थांफिनसैलै जों रायजोफोरनि रुम फारसे थांफिनसै आरो ना नै थाबायलांफिनसै नायफैदों माने एसे नै ग्राउन्डखौ नायफैदों बावनो जागोन खेलाया दाहाय दा नै नेट बानायगासिनो जोंना आसोलफ्रा रुम फारसे थांफिनसै दा दसे रेस्ट लायसै दायो नालाय खेलाया बानायगासिनो नै ओमफ्राय नैबे स्पन्सार लागायजोबनाय गासिबो नै स्पन्सार लागायजोबनाय आरोना रायजोफोर जों थांग्रोसै रायजोफोर रायजोफोर नै जोङो एसे नास्ता जानो फैदों गोजान थाबायथारनांगौलै ना जायगाया नै एकदम ब्रह्मपुत्र सेरजोंसो फाग्लासो थांगासिनो आरोना नै दखानाव थाबायगासिनो जोङो नै थाबायगासिनो ओमफ्राय नैबे ब्रह्मपुत्रनि दै फैनाय नामा एकदम नै बैयावसो दालां बारबासो मोनो दखाना ओमफ्राय नै जा गोजान फैबाय ओरैनिफ्राय थांनांगौ जों जानो जमदों नानिया जानो जमदों एलबिस फंबाय जाग्राया बिराद गोथाव गोथाव दं नैबाव दखानाव एकदम मिस्थि फुरि सिंग्रा गासिबो दंजोबो नै जाखांबाय लांबायलै नै भिडिअ लानो गासै लाजिबाय आसोला जाग्रोदो दे फाइनालि सफैफिनबाय नै बुट देरायाव बुट देराजोब नै सफैबाय आरोना रायजोफोर ओरैनो मोख्रा दं मोख्रा बिराद मोख्रा दं नै ओइजों मोख्रा दंजोबो नै बे मोख्रा लोगोफोर भिडिअआ बेखिनियामोन आरोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय नै जों दा रुमाव फैफिनबाय आरोना बेखिनियामोन नै लोगोफोर बाय बाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ